eswr आरो बर' हारिखौ sakhi dwnnanwi somai लायो खामानि मावबाय थादोंमोन जाय थांखिखौ जोङो लादोंमोन जोंनि बिर जोहोलाव मुंख्लंफोरनि जिउ बावनायनि सायाव बिथांमोना जिउ बावदोंमोन हारिया बुहुमनि बिखायाव अरायसम थांनानै थाथों जोंनि समाजा बुहुमनि बिखायाव अरायसम गोरा गोख्रोङै थांनानै थाथों जोंनि लाइमोनफोरा जेब्लाबो जौगालांथों फरायनायनि फारसे जोंनि आबादारिफोरा जेब्लाबो गोजौ थाखोनि आबाद खालामलांनो हाथों जोंनि बेफार फालांगि खालामग्रा सुबुंफोरा गोजौ थाखोनि बेफारि महरै सिनाय मोनजाथों बेबायदि गोबांथार थांखिखौ लानानै जोंनि लोगोफोरा गावनि बेसेन गोसा जिउखौ बे एनडिपिनि 34 गारबोनाय मोनसे गिख्रंथाव हाथियारनि जारिमिनाव गावखौ बावसोमलांदों आरो बे बावसोमलांनाय मुंख्लंफोरखौ बिथा खालामनानै बारग' एनडिपि अर्थात इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि सिसिबाया बर' समाजफोरखौ लिंनानै मोनसे ओनसोलाव 30टा 40टा बर' गामिफोरनो लाइजाम होनानै जोङो बे समाजनि मेलेमजिबि सुबुंफोरजों जों सावरायबोदोंमोन आरो सावरायनानै जों मोनसे सिद्धान्तआव फैदोंमोन जोंनि गासै बिथिङाव जौगाखांनायखौ लाबोनो जोंनि गाज्रिफोरखौ नागारनानै मोजां लामाजों ससाइटि बा हारिखौ समाजखौ दैदेनलांनायनि मोनसे थांखियाव फैनो जोङो सावरायदोंमोन आरो हैदिनखालि जोङो ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन कमिटि होननानै जोङो जेरावबो दानायनो लादोंमोन थिग बेबायदिनो जोङो जोंनि दावहारु लोगोफोरनि जोंनि बारग' एनडिपिनि मेंनो रोङै माखासे जोंनि लोगोफोरनि मावख्रुबनायाव जोङो उदालगुरि जिल्लायाव गासै 16टा कमिटि जों दानानै लानो हादोंमोन आरो बे कमिटिखौ जों दाखांनायनि उनाव जों मोनसेल' बाथ्रा बुंबोदोंमोन जे नोंथांमोननि आन्डाराव नोंथांमोननि एरियायाव मबे समाज बेरेखा खामानिफोर दङ बहा इलिगेलै जुमाय गोजा फानो बहा गथ'फोरा बबे जायगाफोराव ड्राग्स लायो गान्जा सोबो बबे गामिफोरा दिनै जौ सावनानै फानदों बबे सकफोराव दिनै इलिगेलै जुमाय गोजा फानदों जायहा गभर्नमेन्ट लाइसेन्स गैया सोर बायदि सुबुङा दिनै ड्राग्सनि फालांगि खालामदों आरो बबे गामियाव माबायदि दिनै ड्राग्स लाग्राफोर दङ बा गान्जा सोबग्रा गथ'फोर दङ बिनि सायाव नोंथांमोना नायबिजिर आरो रिपर्ट कालेक्ट खालाम आरो बेबायदि सम फैगोन जाय समाव जोङो नोंथांमोनखौ खौसेयै लिंथुमनानै जोङो सावरायगोन आरो बे जेंनाफोरखौ जोङो गुवारै सावरायनानै माखासे थांखिफोरखौ लानानै जोंनि बर' समाजफोराव जों हरगोन होननानै जोङो बुंनानै गारबोनाय जादोंमोन आरो थिग बेबायदिनो दिनै 2024 25 जानुवारि अर्थात गोदान बोसोरनि बे गोदान दानावनो जोङो गथायसे जानो हादों ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन कमिटि जों जायखौ दानानै गारबोदोंमोन 40टा 30टा बर' गामिखौ लानानै अर्थात बे 40टा 30टा बर' गामिनि मेलेमजिबि सुबुंफोरा दे नोंथाङा थांदो SDRCनि आफादगिरि जादों होननानै सायख'नानै जायफोरखौ थिसनहरदों बिबान होदों आरो बेबायदि दानाय बे कमिटिजों जों दिनै फार्स्ट टाइम जों सावरायदों आरो बे सावरायमेला जोंनि गेजेराव मोजाङै रोखोम जालांदों आरो बे सावरायमेलावनो जोङो माखासे थांखिफोरखौ जों लानो हादों जोंनि समाजनि गेजेराव नुजानाय गाज्रि मुगैथाव जेंना जाय जेंनाफोरा दिनै फैबाय थानाय जोंनि भबिष्यतखौ खोमसियै दिन्थिगासिनो दङ बे जेंनाफोरनि सायाव दिनै जोङो बारग' एनडिपि सिसिबाइ आरो SDRC ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन कमिटिया सावरायलायनानै माखासे थांखियाव फैदों जिहेतु बे कमिटिनि आन्डाराव जोंनि बर' समाजफोरा बोनजानानै दङ बे बोनजानाय बर' समाजनो जोङो माखासे समाज बेंनो जोंनि बे गाज्रिफोरखौ फेजेननो मोजांखौ लानानै समाजा जाहाथे दावगानो हायो बिनि थाखाय दिनै जोङो गोथौयै जों सिन्था खालामबाय आरो सावरायलायबाय बेवहाय जोंनि जेंनाफोरखौ फोजोबनो थाखाय जोङो माखासे नियमफोर बनायदों आं बावैसो सिगां जोंनिफ्राय बुंनाय जादोंमोन जे फैबाय थानाय समाव जोङो मोजां मोनसे समाजनो बान्था होनो थांगासिनो दङ जाय बान्थाया जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ सोलोंथाइ फारसे जौगाहोलांगोन जाय बान्थाया जोंनि रांखावरि खरस नस्थ' जानाय जुवाजों नस्थ' जानायखौ माने हमथागोन जाय बान्थाया जोंनि आबाद बिथिङाव जोंनि समाजाव जौगाखांनाय लाबोगोन जाय बान्थाया जोंनि हा हुखौ रैखाथि खालामगोन बेबायदि बान्थाफोरखौ जों फैबाय थानाय समाव हरगासिनो दङ होननानै जों बुंनाय जादोंमोन थिग बेबायदिनो दिनै जोङो बे बान्थाखौ रेडि खालामदों आरो फैबाय थानाय समफाव जोङो मोनफ्रोम गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनो ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन कमिटि एक्स एनडिएफबि सिसिबाइनि राइटिं पेडआव जोङो बे बान्थाखौ लिरनो हरगासिनो दङ आं दिनैनि तारिखाव बे प्रेस मिटनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो हास्थायदों जोंनि फरायसा आरो फरायसुलिफोरखौ जौगाहोनांगौनि थाखाय बिथांमोननि सोलोंथाइखौ गोजौ मोनसे थाखोआव लांनो थाखाय जोङो माखासे थांखिफोरखौ जों लादों आरो बे थांखिखौ जों बिनि थाखाय लानो गोनां जादों जों दिनै सासे स्टुडेन्टफोरनो एडमिसन होनो हानाय मुस्लिमा अमुक बा गावबागाव मुंफोरखौ बुंना लागोन ना eswr आरो बर' हारिखौ sakhi dwnnanwi somai लायो
society development and reformation committee थांखि बायदि गासै खामानिफोरखौ गोसो मोदोम जिउ होनानै मावलांगोन।